वेलकाम बैक अगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोफोर आङो नैबे समावहाय बेबायदिनो फिन खेबसे आंनि चेनेलाव आङो फैफिनबावनाय जादों। थ' जायफोरा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय जानांगौ बेबायदिनो टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै। थ' बिदिब्ला आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आंनि दिनैनि जिथुनिखि भिडिअ'। थ' आं बे भिडिअखौ जागायलांदिनि। थ' भिडिअखौ जागायनायनि सिगां नैबे गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो फिन खेबसे जासिहरग्रोनानै आङो चेनेलाव दिनै फैफिनबावनाय जाबाय लोगोफोर। थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांनो हागोन। बिदिब्ला आङो दिनैहाय जागायलांदिनि। थ' निस्सय नोंथांमोना मिथिखागौ आङो बेबायदि भिडिअसखौहाय गोबां दिन जाबायमोन लाबोयैयाहाय। दिनै फिन खेबसे लाबोफिनबावनाय जाबाय। थ' एसे माने आबाद दङमोन आरोना। थ' बेबायदि भेनिला आबाद। थ' बे भेनिला आबादनि सायावहाय जागोन आङो एसे दिन्थिलांनो सानदों लोगोफोर। थ' बेबायदिनो गायनायनिफ्राय एसे दिन जाबाय आरो बेबायदिनो दा माने ग्रथ लागासिनो आरोना। थ' बिराद बरियानो जौबोबाय थादों। आङो दिनै एसे दिन्थिलांनो सानदों लोगोफोर। गोबां दिन जाबाय बेबायदि बारियावहाय हाबैया। थ' निस्सय आङो दिन्थिलांगोन। जायफ्रा इन्टारेस्ट थानाय नायलांनो हागोन आरो माबायदि माने स्टार्टिङावहाय गायनाय जायो आरो बेनिफ्राय जोङो माबोरै बेखौहाय बेबायदि ग्रथ खालामनो हायोना। थ' आङो एसे दिन्थिलांनो लादों लोगोफोर। थ' नायलांबाय थानो हागोन आरो बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो आपडेट्स दङ। थ' बे आपडेट्सखौबो आङो एसे होलांगोन आरो लोगोफोर। थ' बेबायदि साननैसोआवहाय गोबांथार अखा ना। थ' अखानि गेजेरजोंहाय जोङो दिनै बेबायदि सिनारिफोरखौ एसे साफा नुदोंना। थ' बिराद मोजां नुदों आरो क्लियार जायो ना। थ' जेन'क लोगोफोर बिदिब्ला आङो दिन्थिलांगोन। फाइनालि लोगोफोर आङो दा बारियाव मोनफैबाय। नैबे जाबाय ड्रेगन फ्रुइट्स जिथुनिखि नुनाय। थ' थाइफा थाइनै दंबावो बांद्राय बेबायदि गैला आरोना। थ' अलरेडि माने थाइखाजोब्बाय नैबेनो लास्ट आरोना। थ' एबारावहाय 8 बारसो जाबाय बेबायदि थाइनायाहाय। नाथाय बोथोरा बांद्राय बेबायदि मोजां नङा। थ' बिनि थाखायनो एबाराव फिथाइया बेबायदि गिदिर जायाखै आरो एसे माने फिसा जादों आरोना। थेवबो जाजादों फिथाइयाहाय बेबायदिनो गोदै आरो। थ' जोङो बयबो मिथिखागौ गोबांथार जाबाय ड्रेगनाहाय। नैबे नै मोनबाय थाइबा थाइनै बेबायदिनो मोनगासिनो दङ। थ' बेबायदिनो न'आव गायनानै जोङो जानो हायो आरोना। अर्गेनिक पियर अर्गेनिक नैबे। थ' बेबायदि माने बेवहाय रासायनिक हासार बाहायनाय जायाखै आरोना। थ' नैबे जाबाय बेबायदिनो भेनिला। थ' जोङो बयबो मिथिखागौ भेनिलाखौहाय माहाय बाहायनाय जायोना। थ' बेबायदिनो आइसक्रिम बायदिसिना बेबायदि केक थ' बेफोरावहाय बेबायदि भेनिलाफोरखौहाय होनाय जायो आरो। थ' मोनसे सेन्ट फैयोना बेखौ होयोब्लाथाय। थ' बेयो फिथाइ थायोब्ला माने एसे दाम दङ आरो मोजां आरोना। थ' गायनो हायो दंफाङाहाय बेबायदिनो फिसा। थ' बियो माने 2 बोसोर बेबायदि जालांबाय। खायफाया ग्रथ लानो हायाखै। खारन बेयाव ग्रथ लानो हायैनि जाहोना जाहैबाय माखासे फुलिफोरा बेबायदि मोजां नङामोन आरोना। थ' जोङो बेखायनो बेखौ बायोब्ला सानफ्रामबो नैबेयावहाय नुनो मोनगोन नैबेबायदिफोरा माने बांद्राय बेबायदि ग्रथ जानो हायाखै। बे फांसेयाबो बेबायदि ग्रथ लानो हायाखै। थ' बेयावबो दङ बेबो बांद्राय बेबायदि ग्रथ लानो हायाखै। 2 बोसोर जालांबाय बियो। थ' बेखायनो जोङो बायनायावहाय एसे केयारफुल जानानै जोङो बायनांगौ आरोना। थ' एसे मोजां फुलिखौ जोङो लानांगौ। नङाब्ला गोबांफोरा बेबायदिनो खालि थगायनानै सेल खालामनायनि माने धान्दा खालामो आरो। थ' नैबे जाबाय एबारनिनो। थ' बेयो एसे माने मोजांखामोन दंफाङा बेबायदि जौबाय आरोना। नाथाय नैबेयाव फांसेया ग्रथ लादों। बियो 2 इयार्स जाबाय बिराद मोजां ग्रथ लादों आरोना। एसे फुलिया गोगोमखामोन। थ' बेबायदि एसे गिदिर फुलिफोरखौ लायोब्ला बेबायदिनो माने जौवो आरो बियो माने फैगोन बोसोरावहाय बेबायदि थायसिगोन आरो 3 बोसोरनि उनावहाय बेबायदिनो थायो। थ' बेबायदि प्लेनिं खालामनानै जोङो गायनो गोनां जायो। बेवहाय बेबायदि इथाफोर होनानै जुदि गाथिनो हायोब्ला साइडखौहाय बेबायदिनो मोजांसिन जायो आरोना। जेरावनाखि दाउफोरा बेवहाय एरनो हाया। थ' बेबायदिनि थाखाय आरो बेवहाय बेबायदिनो कक'पिट नालेंखर बिगुर बायदिसिना जोङो बेखौहाय होनोबो एसे मोजां जायो बेबायदि टायारफोर लागायनानै होयोब्ला। नङाब्ला बेखौहाय माने दाउआ गासैखौबो एरनानै सेस खालामजोबो आरोना। थ' नैबेबो एसे मोजां ग्रथ लादों एबारनिनो बेयो। थ' बेबायदि एसे गिदिरखा फुलिफोरखौ जोङो
लानांगौ आरोना। थ' नैबेयावहाय बेबायदिनो साइडआवहाय एसे एसे इथा होनानैहाय बेबायदि होनाय जादों। थ' बेखौ बेबायदिनो साइडआव गाथिनो हायोब्ला साबसिन जायो आरो। थ' बेबायदि जोङो प्लेनिं खालामनानैहाय गायनो हायो। आरो अनलाइनाव मोनो जोङो कक'पिटखौ अनलाइनाव बेबायदिनो फ्लिपकार्टआव अर्डार खालामनानै थ' जोङो गुदियाव होयोब्ला बांसिन मोजां जायो आरोना। आरो बिनि जेबो बेबायदि हासार गैया। थ' जोङो बेवहाय रासायनिक होनो हाया। रासायनिकखौ माने बियो जाखाया आरोना। इउरिया होयोब्लाबो बेयाव जेबो खामानि जाया। थ' बेखायनो जोङो अर्गेनिकयैनो बेखौ दैखांनांगोन। बेबायदिनो बायदिसिना बादामालि हाफ्राव बादामालि खानाया थ' जोङो बेखौहाय बेबायदिनो खदालजों हखांनानै जोङो होनो हायो आरो गुदियावहाय। थ' बेफोरनो बेनि थाखाय बेस्ट। निस्सय लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। थ' आङो दिनैहाय एसे बेबायदिनो बारिनि भिडिअ लानानै फैबाय आरो बेबायदिनो आबादखौबो एसे दिन्थिबाय आरोना। थ' गायनो हायो जोङो जुदि बेखौ माने बेबायदि फिथाइफोर थायहोनो हायोब्लाना थ' बेयावबो एसे बेबायदि प्रफिटफोर दङ आरो। थ' गायनो हायो बेबायदिनो मोजां मोजां बेबायदि दंफांफोर दङ ना, जेरैबायदि चन्दननिफ्राय लानानै ना। थ' बेबायदि जोबोद मोजां मोजां दंफांफोर दं। थ' जोङो बेखौ गायनो हायो। आरो बेजों लोगोसे बेबायदिनो आङो एसे बेवहाय ड्रेगन फ्रुइट्सबो एसे दिन्थिबाय। थ' ड्रेगनाथ' आरो बेबायदिनो गोबांथार जाखाबाय, जोङो बयबो बेखौहाय बेबायदिनो मिथिखागौ। थ' जियानो हक लोगोफोर आपडेट्सआ जाहैबाय जोंहा नैबे फाइनालि जिथुनाखि PM किसान ना, थ' बिनि फैसायाहाय अलरेडि एकाउन्टआव दिनैनो क्रेडिट जाबाय। गाबोनसिम माने सहैलायासै आरोना। थ' बेबायदि माने एकाउन्टआवहाय जोङो क्रेडिट जानायखौ जोङो नुनो मोन्दों। थ' फाइनालि माने हाब्बाय आरोना। दुर्गा फुजानि सिगां सिगां बेबायदि गोबांथार जोङो फैसाफोर क्रेडिट जानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। जायफ्रा मोनदों जोबोद मोजांनि बाथ्रा। थ' बेबायदिनो खेथि सेथि दङबा ना, खेथियावहाय लागायनो हासिगोन आरोना। थ' जियानो हक लोगोफोर, आङो बांद्राय गोलाव खालामनो सानासै। बेसेखिनि आङो दिनै आपडेटखौनो लानानै फैदोंमोन, बयबो मिथिखानाय आपडेट। थ' बेनि थाखायनो आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै आरोना। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, बाय बाय।